होनगोनथाय बर'नि हारसानि फटिजा होनो खोमा फागिनि होनो फटिजा फटिजा फै जाहा निजोम खाख्लारि आरो जाहा गेरेमसायाबो ओंखारदों दिनै होनो फैनाय जाहा उन्दैयाबो ओंखारदों दिनै बोरै होरलाय दे पस्ट फट' एकदमबारे नै ओमफ्राय जाहा ओरै दुम्पा दङ टुनटुन दङ गामिनि रानि ओरैजाय रकिनि थ' जोंहा गलाघाट रायजोनि सिङाव थानाय सिसुपानिनि सान्तिपुर गामियावहाय जोंहा माबायदि बैसागु खुङो आं नोंथांमोननो दिनै देखायलांगोन जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलाङो जोंनि रंजानायखौ एसे नायलाङो नामा थ' लोगोफोर थौदो जोंजों लोगोसे रंजाफानोसै बैसागुआव नै हुला लोगो मोनबाय गामिसिम ओंखारबोबाय न' खाथियावनो दं जेनेबा न'नि लामायावनो होमबाबो गामिसिम ओंखारलांसै लोगोफोराबो फैबाय न' खाथियावनो न' मोनसे अपेनिं खालामो बेयाव थांग्रोनोसै बेनिफ्राय मोसालांसिगोन आरो नै माबा न'आ मालाय अपेनिं जाखांबायानो जा दासो सफैदों कतगल न' नायदों न' एखे मोसाग्राफ्रा पर्ता नै न' बिगोमाया मालाय अनसुला न' बिगोमानि सेकेन्ड हिनजाव न' बिगोमानि सेकेन्ड हिनजाव आसला गिदिरसिना बोरमा बेदर बाबा नै बोरमानो पार्टियाव वाव माबैसे मासे बोरमा बोरमाखौथ' जाया जानाया दिसन सोनखालि याते dia soppe pia lagi bunyi dihilai pia lagi pani tuh koinai pani दै नुबानो गाङो लामा ससे बेरायबोनायावनो दै गांनायानो जोंहा मेन लिडार सिफुं सुग्रायानो मारै मोनखोनाय दे ओइ आबौ जोंहा मेन लिडार सिफुं सुग्रायानो बिदि जाबाय गैला सेस बाबु फिसा जाबाय आयै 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 बाबु फिसा जाबाय ओइ आबौ आयु गेरेमसाखौनो बेलेग नुदों आं आबौ सासेयाथ' बाबु फिसा जाखाबाय नोंबो जाबा बोरै जागोन दा जामारा जा जायो दे होमबा नै खुरिखौ सोरबायना होदो नायनाय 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 नै आं सिनायलायाखै गामि न'नि गथ'खौनो आयौ नों सोर नों सोर बे ओंखायथ' नोंनि नामा नोंनि मा नाम आं नोंखौ सिनायाखै मा नाम अ दे होमबा मोसानाय सिगांनो जाग्रोनायसो जासिगोन जोंना वाव मेल्लाबा मोनदों नै नै सानैजों बोराय बुरि आइ आबौ आद्राबायना आयै आइ आबौ लाना खारखादोलै लाना खारखादो खारदो खारदो हाबा जाहैदो दाहार दहार नाय लायगल नै एकदम उन्दै उन्दै बाबु बाबु नै आंना फंबाया मानो फंबाय होनो बेखौ आं दा खोन्थागोन दसे उनाव गामसा गाननानै फंबाय एकदम रेडि गामबुरा बायदि जोबथा इसेल' ayo loke habro sonkale buarianok itu kali sih beli ya mak fैलाय बाय गोदान बोथोरा फैलाय बाय रंजानाय बोथोरा रोंला बावगारबाय बैसागु बोथोरावनो आंखौ लांफैदो जुलिनि रादाब नोङो आंनो होफैदो
मिरिन्दा मोननै होबाय गुमैया आब'आ नै बिथाङा आरो फिथाबो लाबोगासिनो आरो फिथाबो होदों मासे मोजाङै थाग्रा गथ'फोरखौ एसे उखैगाहोनो एसे रंजाहोनो एसे थान्दा मोनहोनो थान्दाबो जाहोयो फिथाबो जाहोयो एकदम ना एखान आरो रासेक आरो मालिकखौ कबिजा কি হইছে বিदै ওंखारदों বিदै কত গল सबनि न'आवबो होयोलै मालाय जोंहा आब'आ होबाय सौफैलायबाय गोदान बोथोरा फैलायबाय बैसागु बोथोरा साथा खेंखाय लानानै स्प्राइट लोंनो जोंहा बाजै मोनहानाव लोंसै आरो मोसालायनोसै लोगोफोर जों गामियाव बेबायदिनो उन्दै फंबायमोन नानिमोन गासिबो उन्दै गोजा ओमफ्राय गिदिर एसे दङ इसोरो ओंखारथ'वाखैमोन बे समावहाय ओमफ्राय मा होनबावगोन आरो आं बांद्राय मोसानाय भिडिअ लाबोनो हायाखिसै नोंथांमोननो आं सेकेन्ड टाइम उनावहाय माने मोसानाय भिडिअ लाबावगोन बैसागुनि बेयाव बैसागु बिदैजों दिनै जोंहा बैसागु मागिनाया गामियाव नैथि सान ओमफ्राय लास्ट 12 खर मोसाबाय नैथि सानावहाय ओमफ्राय बे आर'जखौ होखांनानैनो जोङो ओंखामफोर जानानै गासैखौबो हगारसिगोन आरो मानो होनोबा उन्दैद्रायना बांद्राय मोनासिम मागिनो हाया मोसानो हाया ओंखायनो गारलांजोबोबासो जोबथागोन आङो थागोन जोंजों लांफागोन जोंना एक्सरानो मोनबायसो माबा मुदुफुल थाइजौ मोनफ्रुजोब्बाय आबौआ जोंहा गोसोनाय गामिनि गिबि एक्टर बिथाङा आंनि गिबि गोसोथोनाय गिबि क्रास गिबि एक्टर होननाय बिथाङा जा सानैजों बोराय बुरि बेरायगासिनो बैसागुआव मागिगासिनो ओमफ्राय ओइ फालिया बियो आंजों बिहारि थांस'नो नागिरो आं लाङा ना आबौ जे बिहारि थांनो नागिरो आं लाङा बेखौ नोंखौ अनबालाय ओरैनो फंबाय होना बेखौ हौवानि जेसे खामानि दं गासैखौबो बानजोबनो हायो बियो नै आरो गामसासो गानबावो ओमफ्राय हौवाफोरजोंसो मोसाखायो आसोला हौवानि देमसिखौसो मोसायो हौवा जानानै गामसा गाननानै ओंखायनो आं बेखौ फंबाय होनो एखे दावराव फैसा गैया सना फैसा गैया सना फैसा गैया जारि भगवान फाग्लि जाबाय फाग्लि नों बिदिसो मोसौहैयो ज्रावखौनो होनाखै आंलाय मा खारखो हनै मोसौ होनाया बिदि होयोनो दे देखायदो मोखाङा एसे नै मोसौ होग्राया सोरबा मानसिफ्रा नुबा फाग्लि जाबाय होनानो बे लामा बिदि लाना होनायखौ इसोर ओमफ्राय बेखौ न'निफ्राय लाना थांखादों नों